हेलो गाइस गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय वेलकाम टू माय चेनेल। बिदिब्ला दिनै 2019 मायथाइनि जानो गोनां टेट आनजादनि माखासे सानखान्थि आयदानिफ्राय सोंनाय प्रब्लेम्सफोरनि आं मावफुंथायखौ खालामनानै होगोन आरो बे सोंनाया जाहैगोन लवार प्राइमारि नि थाखाय आरो बे सोंनायफोरा एसएसपि पाब्लिकेशन्सनिफ्राय जा बिजाब नोंथांमोना दा नुबाय थानाय जा बिजाब बिनिफ्राय लानाय जादों आरो लोगोसे स्पेसियेलि बे भिडिअआ बैफोर बिथांमोननि थाखाय जाय बिथांमोना सानखान्थि आयदाखौ गोरा मोनो बा बुजिनो नागिरा बिथांमोननि थाखाय। बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो लाइक खालामगोन मोजां मोनोब्ला आरो जेसेबां हायो साफ्रोमनिसिमबो सौहैनाय बायदि शेयार खालामनानै होगोन। लोगोसे आंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन जुदि नोंथांमोना गोदानब्ला, जाहाथे आरोबाव फैबाय थानाय भिडिअसखौ नोंथांमोना गोरलैयैनो नायनो हायो। बिदिब्ला जों दिनै लवार प्राइमारि लेभेलनि सानखान्थि आयदानिफ्राय मा फैनो हागौ एसएसबि टेट गाइड बिजाबनिफ्राय जों नायनि। स' स्टार्ट खालामनि। स' बिदिब्ला जोंहा गिबि सोंनायाव दङ ए स्क्वायर प्लास ए बि आरो ए स्क्वायर माइनास ए बिनि देसासा होनना बुंदों बा देसासाखौ सोंदों। ए स्क्वायर प्लास ए बि आरो ए स्क्वायर माइनास ए बिनि देसासाया जोंहा कारेक्ट अपसनाव दङ ए। होमबा जों नायनि माब्रै ए जाखो कारेक्ट अपसना। बिनि सिगां जों बुजिना लानि देसासाया माखौ होनना बुङो, जायखौ जोङो देरसिन साधारन सानजाबगिरि होनना बुङो बर'आव। देसासाया माखौ बुङो जों नायनि। बेनि थाखाय जों मोननैसो एग्जाम्पल लानि, साप'ज 4 आरो 12 लानि। दानिया नोंथांमोना मिथिगौ ब्रैनि सानजाबगिरिया सोर? ब्रैनि सानजाबगिरिया जोंहा 2 × 2 आरो ब्रैखौ मा सानजाबना मोनो? 4 सानजाबसे मोनो। होमबा ब्रैनि सानजाबगिरिया मा? ब्रैनि सानजाबगिरिया 1, 2 आरो 4। बेबायदिनो 12 नि सानजाबगिरिया मा? 2, 3, 4, 6 आरो 12। बे जाबाय 12 नि सानजाबगिरि। माने 12 खौ जों मा सानजाबनानै मोनो? 1 जों, 2 जों, 3 जों, 4 जों, 6 जों आरो 12 जों सानजाबनानै मोनो। बिदिब्ला नाय, बे 4 आरो 12 नि सानजाबगिरिफोरनि मादाव सोर सानजाबगिरिया कमन बेखौ नाय। सोर सानजाबगिरिया कमन? जोंहा कमन सानजाबगिरिया बेवहाय 2 आरो 4। नोंथांमोना नोजोर खालाम, बेयावबो 2, बेयावबो 2, बेयावबो 4, बेयावबो 4। होमबा 4 आरो 12 नि कमन सानजाबगिरिया जोंहा मोननै मोनबाय, मोनसे जाबाय 2 आरो मोनसे 4। बेबायदि कमन सानजाबगिरिफोरनि मादाव जायनो देरसिन, बे देरसिनखौनो जों मा होनना बुङो? देसासा होनना बुङो। बेनिखायनो बेखौ मा होनना बुङो? देरसिन साधारन सानजाबगिरि होननानै बुंनाय जायो। बिदिब्ला जों नायनि, जोंहा मामोन? ए स्क्वायर माइनास ए बि आरो मोनसेया बे प्लास आरो मोनसेया जाबाय ए स्क्वायर माइनास ए बिनि देसासाया मा जानो हागौ? थारमाने माया सोंनाय जादों? बे मोननै बिदाबनि जोंहा माखौ सोंदों? कमनखौ सोंदों, कमन थाफादेरखौ सोंदों। होमबा कमन थाफादेरा जों नायनि, बेवहाय जोंबो ए कमन लानो हायो। बेवहाय ए कमन लाबा जोंहा बेवहाय मा थागोन? बि। मानो होनबा ए जों ए सानजाबा जों मा मोनो? ए स्क्वायर। ए जों बि जों सानजाबा जों मा मोनो? ए बि। बेबायदिनो जों बावबो ए कमन लायोबा जों मा मोनो? ए माइनास बि। नोंथांमोना नोजोर खालाम, बावहाय कमन थाफादेरा सोर? जोंहा कमन बिदाबा सोर? अर्थात कमन बिदाबा जोंहा कमना सोर? ए। होमबा बिनिखायनो जोंहा बावहाय कमना अनलि ए, बावहाय ए प्लास बि ए माइनास बि कमन जायाखै, अनलि ए जादों। बेनिखायनो जोंहा देसासाया मा जागोन? ए जागोन। स' जोंहा कारेक्ट अपसना मा ओंखारदों? बावहाय ए ओंखारदों। स' कारेक्ट अपसन हिसाबै जोंहा एन्सारा मा जागोन? 1 जागोन। दानिया जों नेक्स्ट कुवेसन्सआव थां। स' नेक्स्ट कुवेसन्सआव दङ जोंहा 100 अनजिमाखौ 4:6 रुजुथायाव मोननै बाहागोआव रानोब्ला बाहागो मोननैनि फारागा जागोन। होमबा जों गिबियावनो सोंलुखौ बुजिना लाग्रोनि। 100 अनजिमाखौ जोङो मायाव डिभाइड खालामनांगौनो? मा रुजुथायाव? 4:6 रुजुथायाव मोननै बाहागोआव राननांगौनो। बिनिफ्राय राननानै मा खालामनांगौ? मोननै अनजिमानि मा खालामनांगौ? फाराग लानांगौ। स' जोंहा कारेक्ट अपसना जोंहा मा जानानै दङ? डि जानानै दङ। आरो डिया मानो जाना दङ जों नायनि। बिनि थाखाय जोङो माखासे सर्ट ट्रिक्सखौ बाहायगोन। नाय, जोंहा नाय, बेवहाय बेसेयाव रुजुथायाव रानदों होनदों? 4:6 रानदों होननानै बुंदों। होमबा जोंहा अनजिमाया गासै बेसेबां? 100। होमबा जोङो गोरलैयैनो हमनो हाखायो बेखौ मायाव डिभाइड खालामदों? मायाव रुजुथायाव रानदों? 40:60 रुजुथायाव रानदों होननानै जों डाइरेक्ट बुंनो हाखायो। मानो होनोब्ला बेखौ जों मा लिरनो हायो? 40 बाय मा लिरनो हायो? 60 लिरनो हायो। होमबा 0 जों 0 दानबा जोंहा बेसेबां जायो? 4 बाय मा जायो? 6। 4/6 माने बेसे? 4:6। होमबा जोंहा 4:6
बिनि ओंथिया जाबाय बेसे रुजुथायाव रानदों 40:60 रुजुथायाव रानदों। होमब्ला बै मोननै अनजिमाखौ जोङो दाजाबजोबोबा जों माखौ मोनो नाय 40 + 60 इक्वल बेसे मोनो 100। होमबा 100 अनजिमाखौ जोङो मायाव डिभाइड खालामदों 40:60 आव। दा बेखौ जोङो सिम्प्लिफाइ खालामनानै जोङो मायाव मोनबोदों बांसिन सिम्पलेस्ट फर्माव जोंहा मायाव मोनदों 4:6 मोनदों। होमबा नाय बे मोननै अनजिमानि फारागा बेसे 60 - 40 बेसे बेखौ सोंदों 60 - 40 बेसेबां 20। ओंखायनो जोंहा कारेक्ट अपसना मा जादों D, जेरावहाय एन्सारा दंमोन 20। बिनि अनगायैबो नोंथांमोना गुबुन मोनसे आदब दंबावो। बे आदबखौ नोंसोरो गिदिर गिदिर अनजिमाफोरनि थाखाय बाहायनो हागोन। बावहाय जिहेतु 100नि थाखाय नोंसोरो बे सिम्पल ट्रिक्सखौ बाहायनानै दिहुननो हाबाय। नाथाय जुदि गिदिर जायोब्ला जों बोरै खालामगोन? साप'ज जोंहा बेसे रुजुथायाव रानदों 4:2 बेसेबाङाव डिभाइड खालामदों 6। 4:6 आव जोंहा रानदों। होमबा जोङो मा हमना ला बेखौ 4x हमना ला, मोनसेखौ मा हमना ला 6x। मोनसेजों जोङो 4x, मोनसेजों 6x जों प्लास खालामबा जोंहा अनजिमाया बेसेमोन 100 मोन। जों माखौ मोनथारनांगोन 100खौ मोनथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना मा भेल्यु दिहुन x नि भेल्यु दिहुन। बेसेबां जागोन बियो 10x। होमबा बेवहाय x नि भेल्युआ बेसेबां जागोन? x नि भेल्युआ जोंहा बेसेबां जागोन 10। होमबा नाय बे 10खौ दानिया बे 4x जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बेसेबां जागोन 4 × 10 बेसेबां जागोन 40। आरो बेबायदिनो 6x आबो बेसेबां जागोन बिदिब्ला 6 × 10 बेसेबां 60। होमबा नोंथांमोना नुबाय अनजिमाखौ मायाव डिभाइड खालामबारदों 40/60 आव डिभाइड खालामबारदों। बे नेमखान्थियैबो बे आदबजोंबो नोंथांमोना गोरलैयैनो बेसेबां रुजुथायाव रानमारदों आरो अनजिमाया मा मार बेखौ नोंथांमोना दिहुननो हागोन। दानिया जों नेक्स्टआव थांनि नेक्स्ट कुइसन्सआव। स' नेक्स्ट कुइसन्सआव दङ सासे मानसिया 10% रेहायाव बाट्टा 570 रां बेसेन लिरनाय थानाय मोनसे बेसाद मोनसे बायबाय। बियो होनो नांगोन। एन्सारा जोंहा कारेक्ट अपसना जोंहा C जानानै दङ। बावहाय दङ 500, 531, 513 आरो 560। जोंहा नाय नोंथांमोना नोजोर खालाम 10% रेहायाव होनदों माने 10% डिसकाउन्टआव मोनदों। बेबायदिब्ला अबभियासलि 570नि जोंहा मा जाथारनांगोन खम जाथारनांगोन। 570नि खम जाथारनांगोन। आरो जोङो डाइरेक्टलि जों बुंनो हाखायो 10% रेहाय माने 110 थाखा जोंहा मा जागोन 100 राङाव जोङो 10 रां मा मोनगोन रेहाय मोनगोन। थामहिनबा होमबा 500आव जों बेसे रेहाय मोनगोन 500आव जोंहा बेसे मोनगोन 500आव जोंहा बेसेबां मोनगोन 10 मोनबेसे दङ 500आव मोनबा दङ। होमबा 50 डिसकाउन्ट मोनखागोन जोङो। होमबा नाय जों बेखौ बोरै खालामगोन 50 डिसकाउन्ट खालामबा जोंहा बेसे थाखायो 520। होमबा एन्सारा जोंहा 520निबो मा जागोन खम जागोन। बिदिब्ला जोंहा कारेक्ट अपसना बबे जागोन होननानै हमनो हाखाबाय। बेबो जानाय नङा, बेबो जानाय नङा, बेबो जानाय नङा, नैबे जागोन 513। बिदिब्ला जों बेखौ बोरै खालामो नायनि। जोंहा 10% डिसकाउन्ट माने 100आव जोंहा बेसे डिसकाउन्ट 10 रां। होमबा जोङो 100आव जुदि 10 रांब्ला होमबा जोङो 1नि दिहुनना लानि 1नि थाखाय जों बेखौ बोरै खालामगोन 10 मा जागोन बियो 100 जागोन। नाय होमबा बेसेबां जागोन जोङो बेसेबांनि दिहुननांगौ 570नि 570नि रेहाय दिहुननांगौ जोङो। होमबा बेसे जागोन 10 × 100 × 570 जागोन जोंहा। होमबा 0 जों 0 दानबाय, 0 जों 0 दानबाय, जोंहा बेसे मोनगोन गोजौआव 57। होमबा जों बेसे डिसकाउन्ट मोनगोन 57 डिसकाउन्ट मोनगोन। जोंहा बेसेमोन एन्सारा सरि माबाया गासै राङा 570आव जुदि जोङो 57 डिसकाउन्ट मोनोबा एन्सारा बेसे जागोन जोंहा 6निफ्राय 5 फैयोब्ला 1। होमबा एन्सारा बेसे जागोन 513 जागोन। बिदिब्ला जोंहा बेखौ दिहुननाय डिसकाउन्टखौ जों बोरै दिहुनो बिनि सर्ट फर्मुलायानो जाहैबाय नैबे बायदि जागोन। नाय जोंहा नाय होमबा जोंहा गाहायाव जेब्लाबो मा थागोन 100 थागोन, गाहायाव जेब्लाबो 100आ थागोन। बेनिफ्राय बावहाय मा थागोन डिसकाउन्ट, बेसे डिसकाउन्ट मोनदों बे बावहाय थागोन 10% बा 10 जागोन, 20% बा 20 जागोन। बेनिफ्राय बावहाय जाबाय एक्चुएल प्राइस जायखौ आं AP लिरबाय जास्ट बुजिनो थाखाय एक्चुएल प्राइस। होमबा जोङो नैबे फर्मुलाखौ इउज खालामनानैनो जोङो बेसे डिसकाउन्ट मोनगोन जों बेखौ हमनो हायो। फर एग्जाम्पल आं मोनसे एग्जाम्पल लानि। साप'ज 20% डिसकाउन्ट होबाय 500 रांनि मोनसे गस्लाखौ। होमबा बेसे डिसकाउन्ट मोनगोन जों नायनि। स' जोंहा बे एकर्डिं टु दिस फर्मुला Dआ बेसेबां 20 आरो जोंहा एक्चुएल प्राइसआ बेसेबां 500। बेनिफ्राय जोंहा 100आव बेसे पार्सेन्ट डिसकाउन्ट 20। होमबा बहाय बेसेबां जागोन 100 एकर्डिं टु द फर्मुला। स' 0 जों 0 दाननो हायो, 0 जों 0 दाननो हायो। होमबा जोंहा नाय 20 × 5 बेसेबां जायो 100। होमबा जोंहा 100 डिसकाउन्ट मोनगोन। बिदिब्ला 500नि बे 500 बेसेननि गस्लाखौ जोङो बेसेबाङाव मोनगोन 500 - 400 100 बेसे मोनगोन जोङो 400आव मोनगोन।
जों बेबायदि डिसकाउन्टआव जों जिखुनु जाया डिसकाउन्टखौ जों बेबायदि मोनसे फर्मुला बाहायनानै जों दिहुननो हायो। बे फर्मुलायानो जाबाय D into AP बाय 100। D means discount, AP means actual price आरो गाहायाव मा थागोन जेब्लाबो 100 थागोन। ओके स' नेक्स्टआव दङ जोंहा A is to B equal to सरि A is to B equal to yes 1 is to 2 जायोब्ला A by A plus B नि माना जागोन होमबा जुदि A is to B आ 1 is to 2 जायोब्ला होमबा A by A plus B नि माना बेसे जागोन होननानै सोंदों। जों नायनि बेखौ बोरै खालामो। स' जोंनो मा होनाय दङ A is to B आ जोंहा बेसेबांनो 1 is to 2 बिदिब्ला A by A plus B आ बेसे जागोन होननानै जोंखौ सोंदों। A by A plus B आ नाय नोंथांमोना नोजोर खालाम A is to B खौ जों मा लिरनो हायो A by B लिरनो हायो। गोसोआव लाखि A is to B means A by B 1 is to 2 means 1 by 2 बावहाय मा होनना बुंदों मा सोंदों A plus B A plus B होनना सोंदों। बावहाय बिदिब्ला नाय A नि जायगायाव जोंहा मा दं होननानै बुंनो हागोन 1 दङ आरो बिनि जायगायाव मा दं होननानै बुंनो हागोन जोङो 2 दङ होननानै जों बुंनो हागोन। बिदिब्ला A plus B आ मा जागोन जों नायनि A आ बेसे 1 A आ बेसे 1 B आ बेसे 2 होमबा एन्सारा बेसे जानांगौ 1 by 3 होमबा A plus B आ जागोन जोंहा बेसेबां 1 by 3 जागोन। स' कारेक्ट अपसना जों नायनि बेसे स' आवर कारेक्ट अपसन इज 1 by 3 स' एन्सारा जोंहा कारेक्ट अपसना जोंहा जाबाय C। नाव नेक्स्टआव थांनि जोङो अगिब एबा बुथुमथि गले गलेथा बोसावगारि आखिनानै अनजिमा लेथायारि खारिखौ बोसावगारिनि हेफाजाबाव दिन्थिनायाव Y अक्षनि फारसे थायो। आं गिबियावनो बुंनो सानो नोंथांमोनखौ बे सोंलुआ जोंहा क्लास 10 नि मेथ्सआव दङ एबा एजुकेसन HS सेकेन्ड इयाराव मोनगोन नोंथांमोना अगिब आखिनाय कम्युलेटिभ फ्रिकुवेन्सि होननानै मोनदों। जों बेखौ बोरै आखिनांगौ मिन दिहुननाय मड दिहुननाय मेडियान दिहुननाय गेजेरमा गेजेरगां गेजेरथि दिहुननायाव जोङो बाहायो बेखौ। होमबा नाय जोंहा मा होनना बुंदों अगिब एबा बुथुमथि गले गलेथा बोसावगारि आखिनानै अनजिमा लेथायारि खारिखौ बोसावगारिनि हेफाजाबाव दिन्थिनायाव Y अक्षनि फारसे माखौ लायो होनना बुंदों गाहाय थाखो खोन्दोखौ लायो ना बुथुमथि गले गलेथाखौ लायो थाखोफोरनि गेजेरमानखौ लायो ना लावथि बोसावगारिखौ लायो। नाय आं बुंना होनि नोंथांमोना गोरलैयैनो बुजिगोन। जोंहा जेब्ला जोङो बे सानखान्थिखौ लायो अब्ला जोंहा मोनथाम कलाम बानायनाय जायो। बावहाय थागोन जोंहा थाखो खोन्दोब बावहाय थागोन जोंहा गले गलेथा बावहाय थागोन जोंहा बुथुमथि गले गलेथा थार्ड कलामाव थागोन। बेवहाय जेसेबां थाखो खोन्दोब थागोन बे थाखो खोन्दोबखौ जेब्लाबो X अक्ष हांखोथिं लानाय जायो। बिनिफ्राय जोंहा बेखौ मा होनना बुङो Y अक्ष हांखो जोंनि सानखान्थियारि बर' रावाव बेखौ X गुदि हांखो होनना बुङो बेखौ मा होनना बुङो Y गुदि हांखो। बिदिब्ला आनजादाव X अक्ष हांखो होनालासिनो X गुदि हांखो होनब्लाबो जों बेखौ आन्दायनाङा आरो Y गुदि हांखो होनबाबो जों बेखौ आन्दायनो गोनांथि गैया। बिदिब्ला आं नोंथांमोनखौ बुंनि गोसोआव लाखि नोंथांमोना जोंहा X गुदि हांखोथिं जेब्लाबो माखौ लायो थाखो खोन्दोबखौ लायो आरो Y गुदि हांखोथिं ग्राफ आखिनो थाखाय जोंहा जेब्लाबो माखौ लायो बुथुमथि गले गलेथाखौ लानाय जायो। बेबायदिनो जोङो मोनसे ग्राफ मोनगोन जोङो बेखौ अजिब होननानै बुंनाय जायो। क्लास 10 नि मेथ्सआव चेप्टार 14 आव बियो जोबोद मोजाङै रोखायै फोरमायनाय दङ नोंथांमोना नायनानै साबसिनै बुजिनो हागोन अजिबखौ बोरै आखियो। बिदिब्ला बयबो बुजिबाय जानांगौ बुथुमथि गले गलेथाखौ जोङो ग्राफ आखिनायाव अजिब आखिनायाव जोङो बबेथिं लायो होमबा जों बबेथिं लायो Y गुदि हांखोथिं लायो। स' एन्सारा जागोन बुथुमथि गले गलेथा। स' कारेक्ट अपसनाबो बि होनाय दंखायो। दानिया नायनि जोङो 6 नाम्बाराव बेंखन महरजों खारि दिन्थिनाय सावगारिनि मुङा बेंखन महरजों जोङो डाटाखौ दिन्थियो बे दिन्थिनाय सावगारिनि मुङा मा आं डाइरेक्टलि बुंखायो बे जा बेंखन महरजों खारि दिन्थिनाय सावगारि नोंथांमोना HS सेकेन्ड इयारनि एजुकेसनाव मेथामेटिकेल प्रब्लेम्स दङ स्टेटिस्टिक्स मेथामेटिकेल प्रब्लेम्स दङ बे थांनानै नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन जे बेंखन महरजों जों जेब्ला डाटाखौ दिन्थियो अब्ला जों बे सावगारिखौ मा होनना बुङो पाइ सावगारि होननानै बुङो पाइ। स' कारेक्ट अपसना जोंहा मा जाना दङ बि जाना दङ। अर्थात जोङो डाटाखौ जों मोनथाम रोखोमै दिन्थिनो हायो नङा होमबा
बार ग्राफ आरो जोंहा मामोन हिस्टोग्राम आरो मा दङमोन जोंहा फाइ डायाग्राम ना फाइ ग्राफ होनना बुङो जोंखौ फाइ डायाग्राम बा फाइ ग्राफ होमबा नाय जों बेखौ बोरै खालामो जोंहा मोनसे बेंखन बे मोनसे बेंखनाव जोंहा बेसे बाहागोआव रानदों बेखिनिखौ जोङो बेलेग बेखिनिखौ गुबुन बाहागो बेखिनिखौ गुबुन बाहागो बेखिनिखौ गुबुन बाहागो बेबायदि डाटाखौ दिन्थिनायखौनो जों मा होनना बुङो बे सावगारिखौ जों मा होनना बुङो फाइ डायाग्राम अर्थात फाइ सावगारि होननानै बुंनाय जायो बिदिब्ला कारेक्ट अपसना जोंहा बेसेबां 6 नाउ नेक्स्ट 7 नाम्बार 500 रां बेसेननि घरि गंसे 10% रेहायाव फाननाय जायो घरिनि फाननाय बेसेनखौ सोंदों होमब्ला आं दहायनो बिनि थाखाय फर्मुला खिन्थाखाबाय जोंहा बावहाय एक्चुएल प्राइसआ बेसेबां 500 आरो जोंहा डिसकाउन्टआ जाबाय 10 गाहायाव मा थागोन 100 थागोन जों बेखौ नैबे फर्मुलाखौनो बाहायगोन d into AP बाय मा 100 होमबा जोंहा डिसकाउन्टआ बेसे बावहाय 10 आरो एक्चुएल प्राइसआ बेसेनो 500 एक्चुएल प्राइसआ जोंहा 500 इनिफ्राय गाहायाव बेसेबां थागोन जोंहा 10 सरि 100 0 जों 0 0 0 दाननो हायो होमबा जोंहा डिसकाउन्टआ बेसे 50 होमबा 500 निफ्राय 50 डिसकाउन्ट जायोबा बेसेबां जागोन एन्सारा 450 स' कारेक्ट अपसना बेसेबां जागोन जोंहा कारेक्ट अपसन इज द नाम्बार D स' कारेक्ट एन्साराबो होनाय दंखायो D आनो बयबो बुजिबाय जानांगौ बेखौ जोंहा सेम टु द क्वेश्चन नाम्बार 3 एन्ड नेक्स्ट वान जोंहा दङ सासे मानसिनि आय आरो दोनथुमनायनि रुजुथाया 5:1 जुदि आयआ 4,800 रां जायो अब्ला खरसाया बेसे जागोन होननानै सोंदों स' जों नायनि बेखौ बोरै बानायो बिदिब्ला बेखौ बुजिनो थाखाय जों नैबे कनसेप्टखौ बुजिनांगोन जोंहा इनकामा जेब्लाबो माजों समान एक्सपेन्स प्लास सेभिंस होमबा सासे मानसिनि आयआ साप'ज सासे मानसिनि मान्थलि इनकामखौ जोङो बेसे होननानै हमनानै लाबाय 50,000 होननानै हमना लाबाय आरो बियो मान्थलि बेसे खरस खालामो साप'ज 40,000 रुपिस बियो एक्सपेन्स खालामो होमबा बेहा बेसे सेभिंस थालांगोन मिटार बेसे आखायाव थालांगोन बेखौ जों सेभिंस होननानै बुङो बेसेबां थालांगोन 10,000 गासै 40,000 प्लास 10,000 बेसेबां जायो जोंहा 50,000 होमबा जों बे कनसेप्टखौ गिबियावनो बुजिनांगोन अब्लासो जोङो माखौ दिहुननो हागोन एक्सपेन्सखौ दिहुननो हागोन होमबा नाय जोंहा माया होनाय दं इनकामाबो होनाय दङ जोङो माखौ दिहुनथिनदों जोंखौ एक्सपेन्सखौ सोंदों जोंहा सेभिंसखौ मिन्थिनांगोन बिदिब्ला जोङो जेब्ला इनकामखौ मिन्थियो आरो सेभिंसखौ मिन्थियो अब्लासो जोङो माखौ दिहुननो हागोन एक्सपेन्सखौ दिहुननो हागोन फर एग्जाम्पल बावहाय जोङो इनकामखौ मिन्थिबाय 50,000 होमबा सेभिंसखौ मिन्थिबाय 10,000 होमबा 50,000 निफ्राय 10,000 खौ माइनास खालामबानो जोंहा माखौ मोनगोन 40,000 खौ मोनगोन स' गिबियावनो जों माखौ बुजिनांगोन सेभिंसखौ मिन्थिनांगोन आरो इनकामखौ मिन्थिनांगोन बिनि थाखाय आरो बिसोरो मा होनना बुंदों जोंहा सोंलुआव माबायदि होदों इनकाम आय आरो सेभिंस बिनि आय आरो सेभिं इनकाम एन्ड सेभिंस बिनि रेशिय'आ बेसेबांनो अर्थात रुजुथाया 5:1 इनकाम आरो सेभिंसनि जा रेशिय' जा रुजुथाय बियो मा 5:1 होमबा जों बे केसाव जों मा होननानै खालामनो हायो गोसोआव लाखि जोङो इनकामखौ जोङो 5x होननानै हमना लानो हायो आरो सेभिंसखौ जों मा होननानै हमनानै लानो हायो 1x अके अर्थात अनलि x 1x मिन्स अनलि x होमबा जोंहा इनकामखौ जोङो मा होननानै हमना लाबाय 5x आरो सेभिंसखौ जों मा होननानै हमना लाबाय 1x होननानै हमना ला नाथाय होनाय दंखायो जोंहा इनकामा बेसेबांनो 4,800 जोङो इनकामखौ बेसे होननानै हमना लादोंमोन 5x बिदिब्ला 5xआ बेसेबां 4,800 होमबा जोंहा बे जाबाय इनकामा बेसे 4,800 जों बेनिफ्राय x नि भेल्यु दिहुननो नाजागोन x नि भेल्यु दिहुननोब्ला 4,800 खौ जोंहा 5आ डिभाइड जाहैगोन आচ্ছা बे 5 जों डिभाइड जायोबा जोंहा बेसे जायो 5 जों बेखौ डिभाइड खालामबा जों बेसे मोनो 960 मोनो 5 जों 4,800 खौ डिभाइड खालामबा जों बेसे मोनगोन 960 मोनगोन बिदिब्ला जोङो सेभिंसखौ बेसे होननानै हमना लादोंमोन 1x होमबा x नि भेल्युआ बेसे x नि भेल्युखौ बेसेबां मोनगोन 960 अर्थात जोङो सेभिंसखौ मोनबाय सेभिंस x मिन्स व्हाट सेभिंसआ बेसे 960 होमबा नाय दानिया जोंहा इनकामा बेसेमोन 4,800 आरो जोंहा सेभिंसआ बेसेमोन 960 बिदिब्ला 4,800 निफ्राय 960 खौ जों माइनास खालामनि जों बेसे मोनो 0 4 17 निफ्राय 9 फैयोब्ला जोंहा 8 बेनिफ्राय बावहाय बेसेबां थागो 3 होमबा जोंहा खरसाया बेसेबां जाखो 10,840 होमबा जोंहा इनकामा 4,800 गासै 10,840 आरो बिथिं 960 बिसोर मोननैजों प्लास खालामबा जों माखौ मोनो 4,840
800खौ होनो। स' जों बे फर्मुलाजों जोङो बेबायदि प्रब्लेम्सखौ जों सल्भ खालामगोन। दानिया जोङो नेक्स्ट सोंनायाव दङ मोनसे गामिनि मोनथाम हारि X, Y आरो Z नि गासै सुबुं अनजिमाया 1800। मोनसे गामियाव मोनथाम हारिनि सुबुं अनजिमा दंनो, मोनसेया जाबाय X, मोनसेया जाबाय Y, मोनसेया जाबाय Z। बे X, Y, Z गासैखौ लोगो जायोब्ला जोंहा बेसेबां जायो 1800 जायो। Y हारिनि सुबुं अनजिमाया मोनसे पाइ सावगारियाव 50 डिग्री खना मोनसे बेंखन महरजों दिन्थिनाय जादों होनना बुंदों। अब्ला Y हारिनि सुबुं अनजिमाया जादों, आচ্ছা जोंहा कारेक्ट अपसना जोंहा D जानानै दङ, जोंहा कारेक्ट अपसना D जाना दङ। जों नायनि बोरै D जाखो। होमबा जों गिबियावनो बुजिनानै लानांगोन जे Y हारिनि सुबुं अनजिमाखौ मा सावगारि दिन्थिनाय जादों होनना बुंदों, पाइ सावगारिजों दिन्थिनाय जादों। होमबा पाइ सावगारिजों जोङो मोनसे अनजिमाखौ जों बोरै दिन्थियो जों गिबियावनो बुजिना लानि। स' पाइ सावगारिया माखौ होनना बुङोमोन, मोनसे बेंखनाव जोङो डाटाखौ फोरमायनायखौनो, जोङो मोनसे बेंखनाव जों डाटाखौ जुदि फोरमायोब्ला जों बेखौनो मा होनना बुङो, मोनसे पाइ डायग्राम होननानै बुङो, अर्थात पाइ सावगारि होननानै बुंनाय जायो बर' रावाव। दा मा होनना बुंदों, जोंहा मोनथाम हारि दंनो X, Y आरो Z। बे मोनथाम हारिनि गासै सुबुं अनजिमाया जाबाय 1800। बा Y खौ पाइ डायग्रामाव बेसे एंगोलाव दिन्थिनाय जादोंनो, 50 डिग्री एंगोलाव दिन्थिनाय जादों। X आ बेसेबां डिग्रियाव दिन्थिदों, Z खौ बेसे डिग्रियाव फोरमायदों, बिदि फोरमायनाय गैया। जोङो जास्ट जे बेखिनिखौ जों X हमनानै लाबाय, बेखिनिखौ जों मा होननानै हमना लाबाय, Z होननानै हमना लाबाय। गासै बेसेबां जादों जोंहा 1800 जादों। नाय बे पाइ डायग्रामनि सोमोन्दै नोंथांमोना HS सेकेन्ड इयारनि एजुकेशन बुकनि स्टेटिस्टिक्स पार्टनिफ्राय नायनानै सल्भ खालामनो हागोन गोरलैयैनो। नोङो HS सेकेन्ड इयारनि एजुकेशनाव दङ बियो। अब्लाबो आं बोरै सर्ट ट्रिक्सखौ आं खिन्थाना होनो नागिरदों, नोंथांमोना गोसो होनानै नाय बोरै खालामो। स' बिनि सर्ट ट्रिक्स फर्मुलाया जाबाय जोंहा गोजौआव मा एंगल मिन्स खना, गाहायाव मा थागोन जेब्लाबो 360। जोङो 360खौ मानो लानाय जायो, मोनसे बेंखननि गासै खनाया जेब्लाबो बेसे जायो 360। गोसोआव लाखि, मोनसे बेंखननि गासै खनाया बेसे जायो जेब्लाबो 360। नाय जोंहा बेवहाय मा थागोन, टटेल नाम्बार थागोन। गासै बेसे होनाय दङ टटेल नाम्बार। अके, टटेल नाम्बारा गासै बेसेबां होनाय दङ। स' गोजौआव एंगल थागोन, गाहायाव 360 थागोन, गोजौआव इनटु मा थागोन जोंहा टटेल नाम्बार थागोन। बे सर्ट फर्मुलाखौ बाहायनानै जोङो एनि एक्सनियानो जा जेडनियानो जा जिखुनु जाया पाइ डायग्रामाव फोरमायनाय मोनसे पार्टिकुलार एंगेलाव फोरमायनाय मोनसे नाम्बारखौ जोङो गोरलैयैनो दिहुननो हागोन। स' एंगेला जोंहा बेसेबांमोन 50, एंगेला जोंहा 50 होनाय एंगेला, होमबा जोंहा टटेल नाम्बारा बेसेबां 1800। होमबा जों नाय बेखौ जों डिभाइड खालामनि, 0 डिभाइड खालामबाय, 36खौ 2 जों डिभाइड खालामोब्ला जोङो 18 मोनो। सरि, जों बेखौ 5जों डिभाइड डिभाइड खालामनो हायो। 6जों बेयो 6 जागोन, 6जों बेयो बेसे जागोन 180 आ 6जों जोंहा बेसेबां जागोन 30 जागोन। जों 6जों बेखौ डिभाइड खालामबा बेसेबां जागोन जोंहा 5, होमबा 50 into 5 बेसेबां जायो 250। होमबा जों एन्सारखौ बेसेबां मोनखो 250। बेबायदिनो साप'ज एंगोल आरो 360 जुदि साप'ज जोंहा टटेल नाम्बारा 1000 जाबाय, अब्लाबो जों बे सेम फर्मुलाखौनो बाहायनानै जोङो मा खालामनो हायो, दिहुननो हायो। जों जास्ट माखौल' मिन्थिनांगोन, अनलि एंगोलखौ मिन्थिनांगोन। होमबा जोंहा सर्ट ट्रिक्सआ बेनो, एंगोल बाय 360 इन्टु टटेल नाम्बार। गासै बेसेबां x, y, z प्लास खालामनानै जोंहा बेसे जादों x प्लास y प्लास z प्लास खालामनानै गासै बेसेबां जादों 1800। बेखौ जोङो टटेल नाम्बार होननानै बुंनाय जायो। बे टटेल नाम्बारखौ बाव लागोन जोङो, बेनिफ्राय गोजौआव मेनसन्ड एंगोलखौ लागोन, गाहायाव माखौ लागोन एंगोल अफ द सार्कोल, मोनसे सार्कोलनि टटेल एंगोल 360खौ लानाय जागोन। स' बे जाबाय बेबायदि प्रब्लेम्सखौ जों बोरै सल्भ खालामो बिनि मोनसे ट्रिक्स। स' नेक्स्ट नाम्बाराव थांनि जोंहा, नेक्स्ट नाम्बाराव दङ 10 नाम्बाराव 2a² 2ab 6b² नि देरसासाया। आं देरसासाखौ एसे खिन्थाखाबाय नोंथांमोननो, देरसासाया माखौ होनना बुङो, देरसिन साधारन सानजाबगिरि। दायो आं बेवहाय जास्ट एन्सारखौल' खिन्थागोन। देरसासाया माखौ होनना बुङो नाय, बावहाय 2 दं, बावहायबो 2 दङ, बावहाय मा दङ 6 दङ। 2, 2, 6निफ्राय सोरखौ कमन लानो हायो नोंथांमोना मिथिखागौ, माने सोर अनजिमाजों बे 2, 2, 6खौ मोनथामखौबो राननो हागोन, 2 अनजिमाजों राननो हागोन। आरोबाव मा दङ a², a बावहायबो गैया, मा गैया a² गैया बा एबो गैया, अनलि मा दङ b² दङ। होमबा नाय नोंथांमोना बे मोनथाम अनजिमानिफ्राय जों माखौ कमन लानो हायो,
2a स्क्वेरनिफ्राय 2ab निफ्राय 6b स्क्वेरनिफ्राय बाव जों बावहाय a स्क्वेर दं बावहाय a दं बावहाय गैया जों a खौ कमन लानो हाया बाव b दं बाव गैया बाव b दङ बाव गैया जों b खौबो कमन लानो हाया मोनथामावबो थानांगोन बासो जों कमन लानो हागोन दाना जों नायबाय 2आवबो 2 दं बावबो 2 दं बाव 6 दङ होमबा जों बेयावबो 2 कमन लानोबा बेयावबो 2 खौ डिभाइड खालामनो हायो 2आबो 2 खौ डिभाइड खालामनो हायो 2आबो 6 खौ डिभाइड खालामनो हायो अब्ला जों माखौ कमन लानो हायो मोनथामावबो 2 खौ कमन लानो हायो जों गुबुन अनजिमाखौ कमन लानो हाया 1 हायो नाथाय 1आ जोंहा दुइसिन जायो बावहाय देरसिन हिसाबै जोंहासो कमन लानो हानाय देरसिन अनजिमाया सोर जागोन 2 होमबा एन्सारा मा जागोन करेक्ट अप्शन इज 2 स' एन्सारा जोंहा बेसेबां A स' बेबायदिनो जोंहा 11 नाम्बाराव दङ 4ab आरो 6b स्क्वेर c नि देसासेया जाबाय बावहाय माखौ कमन लानो हायो 4 आरो 6 नि गेजेराव माखौ कमन लानो हायो 4 आरो 6 नि गेजेराव माखौ कमन लानो हायो 4 खौबो राननो हानाय 6 खौबो राननो हानाय अनजिमाखौ जों कमन होननानै बुंनाय जायो गोसोआव लाखि 4 खौबो राननो हानाय आरो 6 खौबो राननो हानाय अनजिमाया जोंहा मा 2 2आबो 4 खौ राननो हायो 6 खौबो राननो हायो बाव नाय बाव a दं बाव गैया कमन लानो हाया बाव b दं बावबो b दं कमन लानो हायो बिदिब्ला मा जागोन एन्सारा 2b 2आ कमन आरो b आ कमन होमबा करेक्ट ऑप्शन इज C स' बिदिब्ला गाइस 12 निफ्राय माखासे सोंनायखौ आंनि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दिनै बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै लाइक खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे साफ्रोमबो टेट एसपारेन्ट्सफोरनिसिम बे भिडिअआ सौहैयो आरो बिथांमोनाबो गोरलैयैनो बुजिना लानो हायो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनखौ उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन थ' बिदिब्ला गोजोन्थों खुलुमबाय